नै जोंनि जायगानि कन्ट्रलनि माइरं लांफैग्राफ्रा जा बिहिरखा दिनैबो मैयाबो बिहिर जादों ओमफ्राय दिनैबो बिहिर जादों ओमफ्राय आंहाथ' नै दासो फैदों नालाय दा बेलासियावसो लांफैनांसिगोन आंहा आं मोनलांखानाय नंला दा फुङाव जा बिहिर नै दासो सफैदों नालाय मोनायाव लांफैबा मोननाय नंला दायो फैदों आरो फैबावदों मानो फैबावखोरा दाहाय लांफैदो फैदों आरो फैदों नै जाफैदोंसो खमायनो नागिरै बांसिनसो फैदों ओरैजाय मेचिन फिंगारप्रिन्ट होग्रा दङ नै दाना फिंगारप्रिन्ट नङाबानो माइरं मोनला औ मा गैया ए बैयाव आसि ओरै होग्रा गैयाब्ला बे होआबाथाय माइरं मोना दाना न'नि मानसिया होजायो बेहाय रेसन कार्डआव आधार कार्ड हरनाया बिसोर मोनगोन आरो न'आव सोर सोर हरदों बिसोरनि नाम गोनाङा मोनगोन नोंना आसिया जायोबा मोनलांगोन सिखाराबा मोनानो माथो जा बिहिरखालै आं फैबावगोन आरो फैबावगोन बैयाव दंबावो मोनसे डिलार आलदा बेहा बाहरजाय मोनसे दंबावो गासै मोनथाम आरोना बे डिलार मोनथामनि डिलार मोनथाम दं बे जोंनि हालां बाजाराव डिलार मोनथामनि होयो आरोना बै मोनसेबाव मोनसेया ओमफ्राय मोनसेया हरै एसे हरै एसे ओरै लेफ्ट साइडजों थांनांगौ आरोना माबारना जाव माइरङा दाना हर बेहाय फिंगारप्रिन्ट होगासिनो नै आंथ' रेसन कार्डखौ गथायाखै आंना साइकेलावसो बाय साइकेलाव आंना साइकेलावसो बोलाय मनाया आदा थांफिननोसै आरो न'आवसो थाबायलांसै जायगा थोनाय नंखाया जा बिहिरनो नै मालाय मोनग्रोनायफ्रा बस्थाखि बस्था गारियाव थिखोबाय आरो नै गारि गंसे मोनबाय नोंस्रा दे आं थांफिनसैसो आंहा नै दा बेलासियावसो फैफिनसै आं दिनै मा बारायमोनलाय समबार दिनै समबार अमा सिथारदोंलै नै सासे गामिनिया माथो जोब्बाय अमाया ना लाबो थाखाया सानसेनि थाखा सानसे होरा लाबो अमा फाननायनि मा होनदों ना आदा समार ओइ मा होनदों ने होनबाव दे नैबे मोजां होनब्रा नै आदा समर सिं ओरै होन ओरै होनब्रा ओरै नाहर ओरै नाहरना होन ओरै नाहरना होनब्रा मा फिसो दिनै अमाया माथाम नामा जाखो ए बे नोंसिनिखासो ओरै मासे हरै मासे हानोसै माथो 15 केजियानो गैला आराम हाजोबगारबायथ' माइरं लांनो फैदोंमोन आरोना लोगोफोरनि आं दा नेथाबथारनानै लांनाय जासिगोन मादै ना मोनबाय माइरङा गैयाहाय मोनाखै आंहा मा खेबलाबाय थादों बे साबदाङा बारा बुरजा गैला नै आर्जुनसोल'सै 5 बाजियावनो मालाय नुवाखै नै रावखौबो माइरं लांनि र' लोगोफोर आङो गामि खाथिनि बाजाराव माने आं कन्ट्रलनि माइरं लांनो फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो लानानै फैबाय आरोना नेथाबनानै लाना फैबाय आं माइरंखौ गोबां बिहिरमोन आरोना माइरं लांफैग्राफ्रा कन्ट्रलाव माइरं लांफैग्राफ्रा बिराद बिहिरमोन
थेवब्लाबो बिहिरब्लाबो आङो नेथाबनानै लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर माने समखौ माने जावले सम मोनबाय थानाय जाया नालाय बेनिखायनो ओमफ्राय जोंहा माइरंखौ बारा बुरजा मोननाय जाया आरोना लोगोफोर फेमिलिया अनलि 4 मेम्बार्सल' आरोना लोगोफोर ओमफ्राय 4 मेम्बार्सनि माने सासेयाव सेरब्रै खरे माने साब्रैनि 16 केजि मोननाय जायो आरोना लोगोफोर दा बेखौनो लाना फैबाय आरोना लोगोफोर साइकेलाव दङ दा माइरं हानाय साइकेल दंनै लानानै फैबाय आं ओमफ्राय दायो जायफोरा आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ दासिमबो नायाखै अननानै नायदो ओमफ्राय जायफोरा साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर जायफोरा आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामदो बेनो आङो नोंथांमोनखौ गोसो गोथारै माने गुरै खावलायनाय थाबाय आरोना लोगोफोर बयबो अनसायलायदो आंनि चेनेलखौबो बयबो जाहाथे थाबैनो 2K खालामो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय